Guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोङो भुटानाव बेरायनो थांनो नागिरदों ओमफ्रायहाय बेनिख्रुइ बांसिन एक्साइटेड आङो जानानै दङ जोंनि लोगो माने खेबसे आङो फुटबल टुर्नामेन्टआव थांनायावहाय लोगो मोननाय आरो बिदिनो सिनायलायनाय भुटाननि ओमफ्राय बे दिदिया जोंनि थाखाय भुटानिस ड्रेस लाबोगोन आरोना बेनि थाखायनो बिराद एक्साइटेड आङो ओरैनोलाय थांखांबाय आङो बेयावहाय ब्रिजसिमल'सो थांदों गोजौसिम थाङाखै आरो मालाबा थांगोन र' ओमफ्राय दिनैहाय भुटानिस ड्रेस गानगोन नालाय जा एक्साइटेड जोङो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला लिंबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो Oh, so I khale. Nay entry khalam khangbai. Ma jakho? Mari maro life. Ki hoise tomar be? O kati goise no? Kata na mane birat tight hoise. Eto pinjim ekono hoy na? Amara dress laga ki photo click karega didi. Wow, thank you. Ani shes na biha. Ai thang se. Entry sa khangbai. माइना इटिया पूरा पिंधी আছে बेबो गस्ला ना बे बेले 사탐성 찍은데? 해나. दायो जों गानसिगोन মোৰ হৈ গল পিন্ধা আৰু ইহতে পিন্ধি আছে মাইনাই বা নিজে ট্ৰাই কৰি আছে नै आंना गानखांबाय दायो गानखांबाय भुटानिस ड्रेसखौ फर्स्ट टाइमनि थाखाय दिनैहाय गानबाय सो मच इतना अच्छे से हमको पहनाने के लिए और आप लोग भी आ सकते हैं भूटान घूमने के लिए इसका खुद का ही ट्रैवल एजेंसी है आप बताइए Norbum and travel agent. ओके सो मैं डिस्क्रिप्शन में दे दूंगी इसका डिटेल्स अगर आपको भी यहाँ पे घूमने के लिए आना है तो आप लोग आ सकते हो आराम से घुमाएंगे आपको है ना और आप ड्रेसेस भी पहन सकते हो देखो मैं कैसे लग रही हूँ भूटानिस में लड़की को क्या बोलते हैं भूटान में लड़की को हाँ Boom. बूम Boom jarim. बूम Boom jarim. साकिया वीडियोग्राफर मॉडल ছোৱালীবিলাকৰ কি কাম দেখছা না গোটেই গাसिबो माने भिडियोग्राफियावनो नांजोबनाय आरोना जा मोजां खालाय जायगाया जा मोजां मोनबाय आयौ दिनैसो फार्स्ट टाइम गानफैबाय आं भुटाननि ड्रेसखौहाय जा मोजां मोनखादों आरोना ओमफ्राय आं नोंथांमोननो भिउखौ दिन्थिनो आरो लोगोसे नै मडेल भिडियोग्राफार फट'ग्राफार नायलाय जा मोजांखा आयौ गोलैबायमोन
কিন্তু কিছুমান ভাল হৈছে ফটো চিখাखांनायखौ नायगासिनो फट' হোৱাই নাই মই বেছি নেদি ফটো ভাল হৈছে কালাৰটো মেচিং হৈছে মোৰটো এই গ্ৰীনৰ লগত গ্ৰীন গ্ৰীন হৈছে যে বেছি উজ্জ্বলটো আহা নাই গম পাইছা আধা মানে ওইফালে বেছি উঠাব নালাগে অকল মুকে ইমান জলদি আহা জলদি 5টা বজাৰ আগত যাব দিছে নহলে আমি ভুটানতে থাকিব লাগিব angni bayi pada angni sir ang selada mau cina lah angni sago sonna murhe hoy bulju tak tin jogo dekho iska jin saya se iska tin mau saya se mur pala saya se ping ping oh baby rakasin pada games go जों फैबाय थानायावनो दखान मोनसेयाव हाबदोंमोन ओमफ्राय बे दखाननि फिसालाया जा किउटथार नायलाय आयै आं देनां बिदि साइजथार गथ' मोनदोंलै खिन्थु बे हौवासासो आरोना आंनो हिन्जावसासो नांगौ मोनगोन ना मोना आङो ओमफ्राय हौवासा जाबाबो जायो दिसुन भगबाना हेल्दि गथ' मोनोबानो जाबाय Yoni kustu tasty like. Ketau. Bebas kamu juga tomlo. Mainan nukhwa tumi aku? ओमफ्राय दा बाङाय जाबानो जा लदाना जाखासिगोन आङो लदाना जालांखादों ओरैनो नायलाय जा बुरजा जाबाय फ्राइड मम' स्टिम मम' Mana bispang जाखो? Suna, angna. 50, 40. Bozar. Mulai. Nah.